मोनसे दुखुनि खोथा लोगोसे नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ गासैखौ बरायनाय बावहरग्रोबाय। क'क्राझारनि उल्टाबानि रेन्जनि सिङाव थानाय लुंसुं ब्लकनि आन्डाराव जे एभेक्सन जागोन, बेनिखायनो बेनि रायजो राजाफोरखौ फरेस्ट अफिसारा बे ओनसोलखौ गारना थांनो थाखाय खावलायदों। लोगोसे बे ओनसोलाव एभेक्सन जानायनि खोथा आरो बे एभेक्सनखौ मार्च दाननि 2 तारिखनि गेजेरावनो बा सिगाङावनो गासैबो रायजो राजाखौ बेनिफ्राय जानगार जानो थाखाय रेन्ज फरेस्ट अफिसारा खावलायनाय जाबाय आरो नोंथांमोना नटिसखौ सायाव नायना लाबानो जाबाय। स' बेफोरबायदि मानो जाबाय थाखो एभेक्सन बे मोनसे दुखुनि खोथा। बेनि अनगायैबो लोगोसे पाटगाव मोनसे ट्राक आरो 220 पालसारनि गेजेरजों जाब्रबथाय जाथाय जादों आरो बे जाब्रबथाय जाथायाव सासे फरायसाया गोबां गाज्रि रोखोमै जखम जादों आरो बे जखम जानाय फरायसाखौ RNB हस्पिटालाव थिसननाय जादों। लोगोसे बेनि भिडिअखौबो नोंथांमोननो खोन्थिनो नाजागोन आङो। नोंथांमोनाबो भिडिअखौ मोजाङै नायना लाबानो जाबाय। कालाइगावआव जे कालाइगाव पुलिस स्टेशननि सिङाव थानाय हाथिबान्दा ओनसोलाव सासे हिन्जाव एबा बिसिया फिसाजों लोगो नांनानै गावनि गथ'जों लोगो नांनानै गावनि फिसायखौ बुथारदों आरो 19 फेब्रुवारियाव बे जाथायखौ खालामनानै दैयाव गारहरदोंमोन फिसायखौ। बेनि उनाव रायजो राजाफोरा सिनाय मोनि सुबुं गोथै सहरखौ नुनानै पुलिस बिफाननो खौरां होयो आरो पुलिस बिफाना फैनानै बेखौ नायबिजिरो। नायबिजिरनायनि उनाव गावनि बिसि आरो गथ'खौ पुलिसा एरेस्ट खालामनानै लाङो। बेनि अनगायैबो सेबाया मोनसे खौरां फोसावो जे जायफोर फरायसालिफोराव मेट्रिक आनजादखौ गथ' गथाया मोजाङै उनथ्रिनो हायाखै, बे फरायसालिखौ क्ल'ज खालामनाय जागोन होननानै फोसावो। बे मोनसे दुखुनि खोथा। बेबायदियै हरखाबै जुदि फरायसालि मोनसेखौ क्ल'ज खालामनानै होयोब्ला जियानो जाया मानो बेनि लिंकआ डिसक्रिपसनाव दङ। नोंथांमोना थांनानै डिसक्रिपसनाव चेक आउट खालामजागोन आरो नोंथांमोना नायबानो जाबाय बबे फरायसालिफोरा क्ल'ज जागोन। फैगोन समावसो मिथिनाय जागोन। दा एप्रिल मार्च माहायाव मा होनदों, बे फरायसालिफोराव 9 आरो 10 थाखोनि एडमिसनखौबो होनो हायाखै। अब्ला नोंथांमोना चेक आउट खालामना नायबानो जाबाय। आरो उदालगुरियाव जानानै थांनाय हेनाराम बसुमतारी आरो डिम्बेश्वर मोसाहारिनि सायाव नोंथांमोनाथ' भिडिअफोरखौ नुबायानो जानांगौ, नङा होमबा? बुंनाय बायदिब्ला न'खरनि सुबुंफोरा बुंनाय बायदिब्ला बेयो थोंजोङै जेबो डाउट गैया, एकदम हेनाराम नङा, बेयो डिम्बेश्वर मोसाहारिसो सियर जाबाय बेयो, नङा होमबा? दिनै दा GMCHआव नुनाय बायदिब्ला GMCHआव बेखौ आनजाद खालामनो लाबोदों आरो बेनि सायाव आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मायाबो बेनि सायाव CID खालामनो थाखाय बिथोन होदों पुलिस बिफानखौ। फैनाय समाव नुसिगोन जोङो माबायदि थिरांथा लायो बेनि सायाव गभर्नमेन्टआ बा पुलिस बिफाना। जियानो जाया मानो नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनखौ जुदि मोजां मोनदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम। थेंक्स फर वाचिं। गोजोन्थों। जय बर' हारिनि। बाय बाय।